र' बे राहुलालाय दालिमखौ फन खालामोना खालामा माथो रायज्लायनायखौनो खोनायाखै आं खेबसेबो नाम्बारखौ लाबनानै मानो फन खालामाखै बियो आंनिबा फन हरमाराखै बियो रायज्लायमाराखै नङाबाथ' आं खोनाथारगौमोन ना लासैबाबो खोनाथारगौमोन नङा मानो फन हराखै बियो गथ'नो राहुल आबा ओजों फैलाय मायो आयै माने नोङो दालिमनो मानो फन हराखै हा नाम्बारखौ साला लाबनानै नोङो गथ'नो फन हराखै एसेबां मोजां बिबार रखम गथ'नो नोङो फन हराखै मानि थाखाय ना सोरबाफोर सिरि दंखुमायो हा रायज्लायोथ' आयै माला रायज्लायनाय आंलाय माथो खेबसेबो खोनायाखै सानसेबो खोनाफेराखै आं नोंखौ खिन्था रायज्लायगोन आरो आयै खिन्थाथ' रायज्लायनाङा र' रायज्लायनायालाय थेवब्लाबो आंलाय माथो सानसेबो खोनाफेराखै रायज्लायनायखौनो खोनागौमोन ना रायज्लायबाथाय रायज्लायोब्रा आयै आं न'आव थाबा बारा फन रायज्लाया आं बाहेराव थांबाथाय हरो गामिफोराव थांबाथाय बा गुबुन जायगाफोराव ओंखारलांबा आं नोंसोरनि सिगाङाव आरो रायज्लायबाय थानांगौ नामा आंहा एसे लाजिनाय दङलै आयै माखौथ' लाजिनांगौ जाखो दे आं खिन्थु सानसेबो रायज्लायनायखौनो खोनाफेराखै दै ना नोंना मथलबा बेलेगै मा मथलबा बेलेग जालाबायनो आयै सोरबाफोर गोसथुकुमानाय दङ नामा नोंना राहुलहा दानो खिन्थाना लाखा आंनि सिगाङाव दानो मानोना नोङो जायखौ गोसथोबाबो आं बे न'आव लाबोआ आं मालाबाबो गनायना लाया बिहामजो महराव आं दालिमखौ नायदों नालाय नोङो दालिमखौनो बिहामजो लाबोनांगोन बेनिखायनो दानो बुंखाना दोनखाबाय आं मोनथिबाय सोरबाफोर जुदि गोसथोनाय दङबा दानो गारखा नङाबा उनाव जोबोद फस्थायखागोन आरो नोङो दालिमनो फन हरा आं मिथिगौ फना हरनोबा हर रायज्लायनोबो रायज्लाय नङाबा मुझसे बुरा कोई नहीं होगा फाल्थु सिख्लाफोरखौसो फसायो आरोना नोंसोरो बै जेरावनो मेरावनो गिदिंथिंग्रा बेरायथिंग्रा खान्दा गानग्रा टेटु आखिग्रा जेंग बेफोर सिख्लाफोरखौसो नांगौ आरोना नोंसोरनो खबरदार दे राहुल खबरदार आंनि न'खराव दालिमनि अनगा रावबो बिहामजो जानो हाया दालिमनि बायसि बिहामजो बरावबो मोननाय नङाबो जेमान बुहुमाव नागिरथिंबाबो दालिमनि बायसि बिहामजो मोननाय नङा आं एथ'ग्रा गुन गोनां गियान गोनां नायनोबो मोजां आरो गेदेर मानसिफोरखौबो सनमान खालामनो रोंगौ मावनाय दांनायावबो बेसेबा मोजां फरायनायावबो मोजां दानि जुगाव बेफोरबायदि सिख्ला मोनगोन हा मोनगोन दङलै आयै दङ बे बुहुमाव मा दालिमाल' मोजां सिख्ला जागोन नामा गाज्रिबो दङ मोजांबो दङ दालिमाल' मोजां नङाथ' माने नोंनिया मथलबा बेलेग मा नोंनिया गुबुन सिख्ला दंमारो दालिमखौ नोङो लाबोनो गोसो गैमारा बेखौ बुंना नोङो डाइरेक्ट आं होनदों दे नोङो दालिमनि अनगा रावखौबो लाबोनो मोना आं रावखौबो बिहामजो महरै गनायना लाया आरो नोंसा आफायाबो आरो मा नायबाय थादों हा थां दालिमजों रायज्लायै थां रायज्लायगोन ना रायज्लाया नोङो बिमा जाना साला फिसालाखौ एसेबां जबरदस्ति खालामोना आंनि फसनखौबोथ' नायनांगौना आंनि फसायनायखौबो बे दालिमखौ आं इसेबो गोसो गैखाया आं बे दालिमखौ बोरै हाबा खालामनांगौ जाखो जागोन आं रायज्लायफ्लागोनल' जेब्ला नोङो आंनो फैसा होगोन ना बिजनेस मावनो अब्लानो आङो एसे बिजनेसा देरबानो गैखाला बेखौ गारखानोसै न' स' गारना थांखानोसै लाइमोनखौ हाबा खालामना थाहैनोसै ओमफ्राय रुम भारा खालामनानै थाहैगोन जोंहा मा सानबाय थाखो फना हरदो जागोन दे खोनासं हाबा आं नोंसोरनि मोजांनि थाखायसो दालिमखौ हाबा खालामना लाबोनो होदों मिथिगौ ना थां हाबा थां रायज्लायै थां दालिमनो फन हर थां जागोन दे आइजोंबो मा जाबावनो दे जेखि जाया आइहा जि बुंबाय थाथो आंनो दालिमखौ नाङा आंनो लाइमोनखौल' नांगौ आइनि थाखाय ओरैनो रायज्लायफ्लानोसै आरो लाइमोनाबो मोजांथ' बे दालिम बायसियानो लाइमोनाबोथ' गेदेर मानसिफोरखौ सनमान खालामनो रोंगौ आरो अननोबो रोंगौ आरो नुनायावबो माथो समायना नुयो जेब्ला बिबारि मोना खैफोदाव गोलैदोंमोन लाइमोनासो बासायदोंमोननो माथो लाइमोनासो फैसा खावनानैबाबो बिसोरनो माइरं बायना होयोमोननो होनबा लाइमोनासो माथो बांद्राय मोजां जाबाय बै दालिमनिख्रुइ दालिमालाय मा गेदेर मानसिफोरखौ सनमान खालामो आरो खामानि मावो आरो नुनायाव आं समायना नुवालै बेखौ मोजां नुवा आरो हायथुथु मोदोम गिदिर लावदुम दै फसायथारालै आं बेखौ हायथुथु नांसाबबाय आंनो बे दालिमखौ आरो लाइमोनखौसो हाबा जानायखाय बयबो मोनथिगौ बे दालिमा बा सोर सेंग्राजों गिदिंथिंनाय लाइन मारिथिंनाय सोर मोनथिगौ ओरैनोबाबो आजिखालिनि सिख्लाफोरा रावबो मोजाङानो गोथारानो गैला बांसिनानो बेफोरबायदि सोरबाल'सो मोजां खोना सोरबा माने गैयानो खोना खिजानिबा सोर मोनथिगौ दा
बेनिखायनो हाबा जायैखौ लाबोनाय हाबा जानायखौ लाबोनाय एखेसो आरो लाइमोना हौवाखौ गारामोनबासो बेलेगमोन गारदोबो आरो दाखालि फाथैलाय बिजिखांबायानो माथो प्रब्लेम आरो मा प्रब्लेम दंबावो जेबो प्रब्लेमानो गैला हरनि र' फनखौनो मिसाखौनो हरफ्लानि हराबा दानो आइया बिसिनाव सोंगोन लोगोनियाव हरदोंना हराखै होननानै लोगो लानियावसो दंना दालिमा दाबो आइनि लोगो लानियाव राहुलखौ फन हरगोन होननानै सानफ्रोमबो नेबाय थायो आङो नाथाय हरनायानो थाङा माथो आं आरो हरग्रोनोबो बोरैबा मोनो राहुलसो माथो दानिसो सानबाय दंमोन आङो राहुल आंनो मानो फन हरा होननानै साननाय लोगो लोगोनो फन हरबायानो हेलौ मा खालामदों दङ र' आं नोंखौसो सानबाय दङमोन मानो फन हराखैबा होननानै अ माने आङो एसे बेस्थ'आव थाबाय थायोलै मानसिया माबा खामानियाव गिदिंबाय दंमोन आङो अ नंगौ नामा औ माथो खालामदों आं दङ र' ओंखाम संनो नागिरदों अ न'आव थांथ'वा नामा आङो साननैसो थाबावगोन र' माने मादैनि आखाइ सानाय जादोंनो बेनिखायनो आङो थाथ'नि र' माने खामानि मावनो हायाना मादैया बारा अ मा जादोंनो मादैनियालाय माबालै बै अखा हानायाव फिस्लायनानै गोलैदों मादैया ओमफ्राय हामाखैयानो आखाइ सानाया दाबो अ ओमफ्राय जों आइया फन हराखै नामा नोंसोरनो फन हरबाथाय रायज्लायदों होननानै खिन्थाहरबानो जाबाय औ नोंसा मादैया दाखालि हरदोंमोन खेबसे अ सोंदोंमोन नामा नोंनियाव आं फन हरदोंना हराखै ओहो सोङाखैमोन सोंनायालाय अ सोंबाथाय रायज्लायो होनना खिन्थाबानो जाबाय दे औ जागोन दे खामानि मावनानै मेंसोबाय आंखौ राहुलखौनो फन हरनि र' माथो वेटिंसो सोरबा लोगोजों रायज्लायदों खोना आरो खेबसे हरबावनि र' दाबो वेटिं रायज्लायनो सानबासो माबा दहाय आं बेस्थ' थानायावबा हले फन हरबाय थादोंमोन ओमफ्राय दा आं फ्रि थानायखाय रायज्लायनो नागिरबाय गैला दा लोगोफोरजों वेटिं जालायबाय सम सम रागा जोङोलै आं राहुलखौबो हरबावनि र' खेबसे माथो दाबो वेटिंआनो दं सोर लोगोजोंबा एसेबां रायज्लायदों बियो उन्दुनोसो खोनालै उन्दुना थाथ'नोसै उन्दुलाङा माथो ओमफ्राय दाबो रायज्लायखाङाखै नामा इयो खेबसे हरबावनि र' दाबो वेटिं माथो बा आंखौ फन हरबाय थादों होनना मोनथिनानैबो मानो बियो लोगोखौ दोनथ'नो होआखै माबा इसिबांथ' आर्जेन्ट बाथ्रा रायज्लायदोंना आंखौ फन हरदों होनना मोनथिनाबो फन हरफिनाखै बिदिबा आं बोरैबा मोनसैलै आरो हरबावनि र' खेबसे दाबो वेटिं नै दे मालाबा मादैजों नोंजों फै दे जोंहानाव मादैनि आखाया हामबाथाय जागोन दे मादै थांगोन लाइमोना फन हरगासिनो दा माला रायज्लायखाङो बिसोरो दाबो रायज्लायखांला माथो आंखौ दा लाइमोना मा सानगोन फन हरबाय थानायखौ मोनथिनाबो आंनो हरफिनाखै होनना बेफोरबायदि सानबाय दं खोना दा ओमफ्राय ओंखाम संबाय दालिम नानि संनो नागिरदों र' दासो मादै नोंसोर सानैबो सानफ्रोमबो बेफोरबायदिनो फन रायज्लायलायबाय था दे नानि दे जागोन दे मादै ओमफ्राय मबाइलालाय मानो तुत तुत गाबगासिनो हा राहुल मानो सोरबाफोर फन हरदों खोना सोर फन हरबाय थादों हा राहुल सोरो सोर फन हरनोखाय इराबो फन हराखै बे माबा जिअ'निफ्राय मेसेज फैदों जिअ'निफ्राय मेसेज मा मेसेज जिअ नङालै आयै जिअ मोनसेल' माने ओरैनो मेसेज फैदों आरो बिदिनो फैयो मालाबा मालाबा सोंनाय दालिमनियाव नङाबा औ मादै मालाबा मेसेज फैखायो दे आं आरो बेखौनो मिन्थिफेराबो ना नैहाय गाबलायबाय तुत तुत होननानै माबा दे होमबा दोनथ'नि दे लोगो सासे फन हरदों र' लोगो फन हरदों आरो दायो हरफिननो हाया नामा एसेबांबो आर्जेन्ट बाथ्रा गैया दे मिथिबाय नुवाखै नामा आङो दालिमजों रायज्लायबाय थानायखौ मा होनदोंमोन नोङो दानि नानि नोंसालाय ओंखाम संबायना सङाखै मादै संनोसै र' नै दसे थानानै संनोसै नोंजों रायज्लायखांबा संनोसै सेसलै दिनाबा लाइमोना खम रागा जोंदों दा आंखौ बे दालिम फाफियाबो मानो रायज्लायबाय थादो लाखिनो हाया नामा माथो ओंखाम संनोनो जाबायनो ओंखाम संनो हाया बियो मानो रायज्लायबाय दं नोंनि संनाय जानो लुबैसोबायहाय माला मोनजागोन दा साला दाबो वेटिं एसेबां गोबाव जाबाय दाबो रायज्लायखाङाखै आधा घन्टायानो जाबाय
सोरजों रायज्लायमारदों बियो एसेबां गोबाव आं फन हरनाया 100 बारसो जाबाय खोना थेवब्लाबो मानो बियो हरफिनाखै मानि थाखाय मेसेजबो हरदों मेसेजबो रिप्लाय हराखै खमसे खम खेबसे मेसेज रिप्लाय हरबाबोथ' जायोमोन ना बियो आंखौ मानो बेफोरबायदि खालामोलै आंहा खाफालानो गाज्रि बयजोंबो थगायजागोन नामा आंलाय अनजालुआथ' अनजालु सिगां थगायखांबायानो दा आरो राहुलाबो जुदि बेफोरबायदि जायोबा आंहा मा जागोन आं फोथायोमोनलै थेवब्लाबो राहुलखौ आं गावनिख्रुइबो बांद्राय फोथायोमोन नाथाय दिनै आं एसे शक जादों मानो बे आंनि फनखौ खेबसेबो रिसिभ खालामाखै मानो हरफिनाखै मिथिनाबो मानो बेफोरबायदि खालामखो आरो खेबसे हरबावनि लास्ट नै दाबो वेटिंआनो दङ दाबो रायज्लायगासिनो मानो बेफोरबायदि खालामनांगौ आंखौ सोरजों रायज्लायमारदों राहुला एसेबां गोबाव आंखौ बेफोरबायदि खालामनाङालै राहुल सासेयाथ' खालामबाय आंखौ फोथायखौसो खालामनाङा नोंबो जुदि आंखौ फोथायखेस' खालामोबा नोंबो जुदि आंखौ थगायोबा आं बे दुनियाव थांना थानो हानाय नङा आं जोबोद दुखु मोनमारगोनलै नोंनिया जुदि गुबुन सिख्ला दंमारोबा